ओंखाम जानो गारनानै भिखारि दे रेडिखा पुरा ओंखाम जानो थाखाय नै लाना गासिनो दं फार्स्ट टाइमनो ओंखामखौनोहाय बेनो फार्स्ट टाइम लाखाजोबदो डेन्जार रेडि खालामना फैनानै पुरा मेंखाजोब्बाय नालाय पुरा ओंखाम उखैजोब्बाय ओंखायनो बिदि लाना दं ओंखाम जानानै मादि अबस्था पुरा फार्स्ट टाइम पादि लानानै बे नुथाया जादोंमोन हरनि सममोन आरो बे सानावहाय बलिउड सिंगार आसामनि सासे मुंदांखा बलिउड सिंगार पापन जायखौ जों अंग्राब अन्त होननानै मिथिनाय जायो बेनिनो कालचार नाइट माने मेथाइ खननाय दंमोन आरो बेखौनो जों नायनो फैदोंमोन आरो बर'नि माखासे मुंदांखा आर्टिस्टफ्राबो बेहाय बाहागो लादोंमोन आरो ओमफ्राय आंना केमेरायाबो बारा मोजां नङा नालाय ओंखायनो बारा लानो हायासै आरो बिदिनो आरो दिल्ली बेरायगासिनो जोंहा गली गली लटास टेम्पोलाव थांगासिनो दङ जोङो अट'जों जों सफैबायमोन आरो ओमफ्राय पुरा लाइनाव थाबायमोन लाइन जानानै बेसिमा गोजान लाइन जानांगौ जादोंमोन बे सानाव मानोना सानडेमोन आरो सानडे नङाबाबो ओरैनो मानसि जाखायो ओमफ्राय सानडेब्ला बांसिन मानसि जायो होननानै मिथिनो मोननाय जादों आरो मा पुरा ओमफ्राय चेकिं जाबाय जोंखौ गेटआव चेकिं खालामजोब्बाय मा दं मा गैया कल्ड ड्रिंक्सफोरखौबो पुरा लांनो हाया आरो बेयावहाय बेनिफ्राय बे मेन गेटनिफ्रायबो बेसिमा गोजान जायो पुरा बे टेम्पोल सिङाव हाबनाय जायगासिम पुरा आरो बेवहाय सिङाव हाबनोबो पुरा साइलेन्ट हाबनांगौ आरो जायो ओमफ्राय बेफोर जायगायाथ' टुरिस्ट प्लेस नालाय पुरा फरेनारफोर फैबाय थायो आरो मा ओमफ्राय जों थांखालिबो पुरा फरेनारजों बुंफबनायमोन आरो मा ओमफ्राय बे टेम्पोल सिङाव जुथा सेन्देल बेफोरखौ सुनो आरो मा मना गंसे लानानै बेहाय सुना लांनांगौ आरो मा ओमफ्राय सासे माने गोबां गाइडफोर थायो ओमफ्राय बेखौ गाइड खालामनानै पुरा साइलेन्ट हाबनांगौ होननानै ओमफ्राय जोंखौ गाइड खालामनानै बुङो आरो मा ओमफ्राय बेवहाय गावनि गोसोनि साननायफोरखौ जाफुंहोनो थाखाय बेवहाय आर'ज गाबनो बेवहाय थाङो होननानै मिथिनो मोननाय जादों आरो मा दाहाय जों इन्डिया गेटआव फैदों नै इन्डिया गेट बेरायना फैदों इन्डिया गेटआव फट' लागासिनो पुरा एसे रिल्स लाबाय फट'शुट लाबाय पुरा जों एसे टाइम स्पेन्ड खालामो दा मा मानसि बरिया बरिया पुरा फट' लागासिनो आरो पस्ट होयैनो नै केमेरामेना पुरा आंबो फट' लाबाय डिएसएलआरजों बिसोरनो मा होनो मानसि थायो आरो लिंनानै लाबोनाय गथ'फोर बिसोर ओमफ्राय बेयाव फट' दिखांहैयो आरो मा पुरा पस्टखौ बुंबाय थायो बिसोरो मोनसे फट'आवनो 50-30 बिदिनो बुङो आरो मा बिसोरबो आं जोबोर मोजां फट' दिखांनो रोङो बिदि बुंनानै बिसोर गथ'फोरखौ बुंनानै होयो आरो ओरैबायदि स्मार्ट नांगौ मानसिफ्रा गासिबो सोरनि मोसानाय सोरनि रिलिज बानायनानै महानि माइकेल जेक्सन जाना बानानै दंबावोनो दिनै नै माइकेल जेक्सन जालायगासिनो दे नै माइकेल जेक्सन जागासिनो रिल्सनिफ्राय डेन्जार जागासिनो आरो मा बेयाव ओमफ्राय फट'फोरखौ बारा गोबाव लानो हाया पुरा सिकिउरिटि थायो जाबाय दिल्लीनिफ्राय थांनो ओंखारनाया नै
Pisang kita nasati. Nei mama satu bisa dinin. Min naik dia aku satu. Ada nei. Sakas ini. Ayah wa. Sini miramis. Ada kilo semua sama temen be. Nah, ang miramis ka sama. Ko iya. Kesa zat nani. Hotel apa nih? Piaunya zirnan dong. Tangnang karba ada pura bag seglani. Bag pura. Yang bag geter-geter lani. Good morning guys. Pra komal jumi dong. Komal semua. Pegu ane. Sini pegu ah? Oh tejo. Pegu. Orang sah. Ada capture jam nanti. Salah dekhay na zupai. Mana bay? Salah dekhay. Ha? Salah dekhay ta. Altagram suivai. Altagram Kusbihan. You Kusbihan. Tinggal tak ramau lagai nanti singgara. Ma? New bungai kau, wahai gila. Omar betul mundur sih kan deh.